Hello everyone, welcome back to the channel. This is Daymuga video creator. लोगोफोरजोंनाथ' माने राबार टेपिं खालामनाया जोब्बाय नालाय राबार आथा हानाया ओमफ्राय दा आंहाथ' बिथिं थांलाय बिथिं फैलाय अबबा आलासि जाहैलाय बेरायलाय मालाय न'नि खामानि बिजिखाय बारा हानो मोनासै आरो देग्लाय बिराद खम सेमोननाथ' हानानै जमा खालामदोंमोन ओमफ्राय खामनानै लस जाजोबखाबाय ओमफ्राय दा आं आदैमोनहानि बारियाव दंफैयो नै बिथिं गुमैजों बैनायजों मालाय गांलाब मोनथारसिगोन बिलाइआ बिसिना बिराद बुरजा मथा मथि बेसेबांसो जागोन गुमै नोंसिना एबार 50-60 कुइन्टेलसो जागोन खोमा आगोलावबोथ' 60 कुइन्टेलसो फानखांबाय बिसोरो ओमफ्राय नैबे लामनाय खिनिया आंनि आरो बारा गैया एसेल'सो बेयाव 40 ना बेसेबांबा दं हजोंहाय ओमफ्राय 30थासो दङ आधा कुइन्टेलनि एसे बारगोन आरो आंना 1 कुइन्टेलबो जाजोबा गोगोम दांनो मोनसिगोन एबार गुमैया आंनो हरथ'नांगोनलै फैसाखौ नोङो बुलेट लायोबा आरो बुलेट बारा दांबाय खालमासिनिखौ लादो नोङो देग्लायनिखौ लाथ'नोसै आं नोंसि हरगोन नालै बिलाइ सिरिजोब्बाय नालाय नै लोगोफोर ओमफ्राय दा हाथ'ला आरो बेखौ स्टप दोनथ'सिगोन मार्च एप्रिल मे फोरनिफ्रायसो हाफिनसिगोनलाय बिलाइया गासिबो सिरिजोब्बाय माने बिलाइ सिरिबा दंफाङा दुरबल जायो नालाय हायोबा ओंखायनो टेपिं खालामथ'ला आरो दायो स्टप दोनसिगोन दा र' लांग्रा फैदों गोजाननि बेफारि माने बेफारियानो न'निफ्रायनो लांफैयो दाना ओमफ्राय बिसोरनो हरनोसै र' आंबो एसे जमा खालामनि नै बिस्राना सिमाव फोजोबनाय गोजा ओमफ्राय दा सुथ'वाखै आरोना सुबासो मिथिगोन बेसेबां जायो हमारे यहाँ व्यापारी बंधु সকল নিব আহিছে বেপাৰী নহয় ড্ৰাইভাৰ ক'ত পৰা আহিছে আপোনালোকে মেলা দূৰ কি মেলা দূৰ বহুত দূৰৰ পৰা কাৰপিটিয়া দলগাঁও মংগলদৈ সনাপুৰ বৰপেটা बरपेटार পৰা আহিছে थांनाय बोसोरावथ' नैबे सब माने खामनानै सेवहांगार जाजोबदों नोंथांमोना नुखादों भिडिअ नैबे स्मक हाउस आंना बारा बुरजा नङा नैबे खिनिल' एसेल' 1 कुइन्टेलल' जादों आरो हाथेरनायानो जायाखै नालाय ओमफ्राय दा न'आव एसे सिक्रेट दंबावो ओमफ्राय र' बाजाराव थांगोरनानै फैनि आङो गारि फिसा गंनै जाबाय नै दायो माला लांसिगोन खोमसिबाय